हेल' लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनै इउटुबाव गोबावनि उनाव फैफिनबाय। लोगोसे नोंथांमोननो मोनसे बिजनेस ट्रेपनि मोनसे खामानिखौ आं नोंथांमोननो देखायनो थाखाय एबा नोंसोरखौ आवगायलांनो आरो बयबो गोसो दङब्ला गोसो गुदुंफ्रा खामानिफोरखौ मावनो हागोन। लोगोसे आङो दिनै जे लकेल दाउ, बे दाउखौ दिनै आङो फिसिदों आरो फिसिनानै बे लकेल दाउखौ माबोरै ब्रडिं खालामगोन आरो माबोरै जोथोनै लाखिगोन आङो नोंथांमोननो दिनै खोन्थालांगासिनो दङ। नोंथांमोना नायनानै लादो। जेरै आङो बेबायदिनो खालामलांनो जोङो दिनै बेफोरखौ लाइट होनानैहाय बेफोरखौ ब्रडिं खालामदों आरो बिसोरखौ बिमा गैयिनि जुनै बिसोरखौ बेबायदि लाइट होनानै लाखिनानै दोननाय जादों। मानोना बिसोरनि मोदोमफ्रा जेन' गुदुङै थायो, जेन' गुसु जानानै बिसोरो थैया, बेनि थाखायनो बिसोरनि मोदोमफोरखौ गुदुङै लाखिनो थाखाय बिमा गैयिनि थाखाय बिसोरनो लाइट होनानै होनाय जादों। मानोना बे लाइटजों बिसोरो गुदुं मोननानै बिसोरो बे लाइटआव थानानै बिसोरो देहाफोरखौ मोजाङै लाखिनो हागोन। बेबायदिनो जोङो दिनै मोनसे गग्राबो खालायबाय। गग्रा खालायखांनायनि उनाव बेबायदिनो जोङो ब्रडिंनि थाखाय बेबायदि प्लेन सिटखौ बायबाय आरोना। प्लेन सिटखौ बायखांनायनि उनाव बे सिङाव पेपार बनानै बेयाव आदार होनानै लाइट टाइटफोरखौ होजोबनानै बेबायदिनो फिसाखौ लाखिबाय। लाखिनानै बेबायदि होनानै बिसोरनि देहाखौ गुदुं लाखिनानै जोङो दोनबाय। आरो जेब्ला बियोनाखि देरगोन, बे देरनायनि उनाव बेखौ बोखारनानै होनाय जाबाय। होनानै जायगाखौ गुवार फुवारनानै होनाय जाबाय। मानोना बिसोरो देरबाय नालाय, देरनायखायनो बिसोरनो जायगाफोरखौ गुवारै फुवारनानै होनाय जाबाय। बेबायदिनो जों दाउफोरखौ लाखिनो हागोन आरो बेनि हयानो जोङो माखासे आखाइनि खामानिफोर एबा बेब्साफोरखौ जोङो मावनानै जानो हानायनि जोङो लामाखौ मोननो हागोन। बेबायदिनो आंबो दासो फार्स्ट टाइम मावजेननाय जादों नालाय, बेनिखायनो आङो माखासे खामानिफोरखौ आङो दाबो रोंथ'वाखै। बेनिखायनो आं माखासे बाथ्राफोरखौ एबा माखासे जे मुलिफोर होनांगौ, जे मेडिसिनफोर होनांगौ, जे आदारफोरखौ होनांगौ, बे आदारफोरखौ आङो आं मालिकनिफ्राय लानानै फैदों। बे मालिकनिफ्रायसो आङो सानफा एफा सोङै दायो बेबायदि आदारखौ होगासिनो आरोना। नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन माबोरै लाखिनांगौ, माबोरै दोननांगौ, बिनि जे मेनटेनेन्सखौ जों माबोरै खालामनांगौ, बेबायदिखौ जोङो बेबायदिजोंनो सोलोंनो हागोन आरोना। जोङो गोबां बेब्साखौनो जोङो सोलोंनो हागोन। नोंथांमोना जेब्लायबो आंनि जे इउटुब चेनेलाव फैनानै नोंथांमोना माखासे खामानिफोरखौ नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन। जोङो दाउफोरखौ जोङो माबोरै जोथोनै लाखिनांगौ, माब्लानि समाव मा मुलि होनांगौ, आङो नोंथांमोननो बेफोर गासैखौबो फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव फैनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो लोगोसे जायफ्रा गोदानै चेनेलाव फैदों, बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो, जेन' फैबाय थानाय समफोराव जेन' मोजां भिडिअफोरखौ माबोरै पालन खालायनांगौ, माबोरै लाखिनांगौ, मा मुलि होनांगौ, माब्लानि समाव, बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरोना। बेखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। लोगोसे गोबां मानसिफोरनोबो मिथिहोनो थाखाय नोंथांमोना जोंनि बर' हारिनि मानसिफ्राबो जेन' बेबायदि मावनानै जानो हानायनि लामाखौ मोननायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होदो। जोङो बेबायदिनो जायगाखौ गुवार खालामनानै बेबायदि लाइटफोरखौ जोङो लागायनानै होबाय। लोगोसे बे दैफोरखौ बिसोरनो होबाय, जेन' आदार जाखांनायनि उनाव बिसोरनो दै होनो गोनां जायो। मानोना बिसोरो आदारखौ जाखांबा बिसोरो दैखौ लोङो। लोगोसे जोङो मोनानि समाव बेबायदि लाइटखौ जोङो होनानै दोनबाय। लोगोसे लाइट होखांनायनि उनाव बिसोरो जेन' बे लाइटफोराव बिसोरो लाइटनि सिङाव बिसोरो गुदुं मोननानै बिसोरो लाइटआवहाय थायो आरोना। लाइटआव थानानै बिसोरो बेबायदिनो गावसोरखौ गुदुं खालामो। गावसोरनि देहाखौ ब्रडिंखौ मोजाङै लाखिनो थाखाय बिसोरो बेबायदिनो लाइटआव थायो आरोना। आरो लोगोसे बिसोरनो मोनानि आदार जाखांनानै बिसोरनो दै होनाय जाबावबाय। दै होनानै लोगोसे बिसोरो दायो बे लाइटनि सिङाव हाबनानै थासिगोन आरोना। मानोना बिसोरो दै लोंखांनायनि उनाव बिसोरो गोजांसिगोन आरोना। बेखायनो बिसोरो लाइटनि सिङाव थासिगोन एबारहाय। नोंथांमोना गासैबो बेबायदिनो एफा फार्स्ट टाइमाव जोङो गोबां लाबा जेन'बा 100टा 150टा दाउफोरखौ लाबोनानै जोङो फिसिनानै नायनो हायो आरोना। जोङो माबोरै खालामलांनांगौ, जोङो गोदान समाव जोङो रावबो रोंखाया। जों मानसि माहारिया माब्लाबाबो जों सोलोङाब्ला जोङो बेब्साखौ जोङो मावनो हाया। आङो रोङा होननानै थायोब्ला जोङो बेब्साखौ रोंसिनैसो जानानै थालाङो। बेनिखायनो जोङो दिनै एसे गाबोन एसे जोङो सानफ्रोमबो जोङो सोलोंनानै लानो नांगौ। अब्लासो जोङो सोलोंब्लासो जोङो गासैबो खामानिखौ जोङो रोंलांगोन। बेबायदिनो जोङो नैबे दाउफोरखौ आङो फार्स्ट टाइम फिसिबाय आरोना। नोंथांमोनाबो गोसो गुदुं दङब्ला, फिसिनो गोसो दङब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो
जाय मानसिनियाव एबा जाय बिगोमानाव आङो लानानै फैदों बे बिगोमाजों कन्टेक्ट खालामना होनानै नोंथांमोननो आं लायनानै होफैगोन। लोगोसे दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।